खुलुमबाय नोंथांमोननिसिम गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। खन्थाइ सुजुगिरि अनजालि सोरगियारि बाक्सा मोथुंगानिफ्राय आरो खन्थाइखौ आवरायदों आं किरण बरुवा गोदान दिल्लीनिफ्राय। खन्थाइनि मुं आं एसेबांबो जावलिया नङा नोंनि थाखाय। फैदो नोंथांमोन बिनानावा फिन आरोबाव गोदानै रमान्टिक खन्थाइ सुजुबावनायखौ जों बयबो खोनासंलांदिनि। हरनि निनफोरा नोंनि गोसो थोनायनि गुमुरथिजोंनो सेना लांजायो आरो हरफ्रोमबो सिमांखौनो आद्रा खालामलाङो। आं एसेबांबो जावलिया नङा नोंनि थाखाय, नाथाय हरफ्रोमबो सिमांखौसो नुनो आं जावलिया। बायगर गोसोआबो नोंनि खोथा सानालासै, नोंखौ गोसोखाङालासै आरो निनफोरखौ सेफायालासै सिमां नुनोसो आथुरथार जायो। जानांगौ बेखायनो नोंबो बेबायदिनो, नङाब्ला नों आंनि हरनि निनखौ सेफायनानै गोसो थोनायनि आबिरखौ आंनिसिम सारफ्राव हरनाय नङामोन। खन्थाइ सोरजि गोजोन्थों खुलुमबाय।